Scrum. बयबो जाहाथे आखाइ बयखौबो आखाइ खबनो बरायनो थाखाय खावलायबाय সকলোৱে এৰি দিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিলোঁ जोबोद साबायखर बावनाय थाबाय बे समाव जोङो गुबुन मोनसे हाबाफारि जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड़ उत्कल गंगा विंध्य हिमाचल यमुना गंगा उज्जल जलधि तरंगा तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मांगे गाहे तव जय गाथा जन गण मंगल दायक जय हे भारत भाग्य विधाता जय हे जय हे जय हे जय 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 हे साबायखर बावनाय थाबाय बे समाव जोंनि चिफ सार गोविंद बसुमतारी बिथांखौ किक अफ खालामनो खावलायबाय साबायखर बावनाय थाबाय बे समाव आलासि बिथांमोनखौ दाइसआव बेखिनियानो जोंनि गेजेराव आलासि बिथां सफैनो हानाय बे समाव जोंनि हाबाफारि अल इन्डिया फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय बे हाबाफारि आं गिबियावनो अर्गेनाइजारफोरखौ साबायखर बावदों बिथांमोना बड'फाखौ मान होनानै आरो बड'फाखौ मुलुगाव गोसारहोनो थाखाय बिथांमोना 28 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेबायदि मोनसे अल इन्डिया लेभेलनि मोनसे फुटबल टुर्नामेन्ट बिथांमोना होगासिनो दङ बिनि थाखाय आं गासै अर्गेनाइजेसनखौ फुटबला जोंनि थाखाय जोबोद मोनसे जनप्रिय मोनसे गेलेनाय बियो सारा आसाम नाङैनो दिनै फुटबल होननानै बुङोब्ला बयबो माने रंजाखाङो आरो दिनै फुटबलखौ जोंनि आसामाव खना खनला गामिफ्राव बयबो गेलेयो दा बेखौ जों नेशनेल लेभेलनि मोनसे स्टेन्डार्ड इन्टारनेशनेलनि मोनसे स्टेन्डार्डसिम जोङो लांनांगौ आरो बिनि थाखाय बयबो नाजालायनांगौ फुटबल अर्गानाइजारफ्रा देग्लायनिफ्राय फार्स्ट जोंनि बिटिआर जे सरकार बे सरकाराबो फुटबलखौ लानानै नर्थ इस्टआव थानाय जेसेबां दा 6 शिड्युलनि काउन्सिलफोर दङ बेखौ लानानै ISPL मोनसे गेलेनाय होखांबाय बे गेलेनायाबो माने नेशनेल लेभेलनि मोनसे स्टेन्डार्डमोन गोबां बाख्नायजानाय मोन्दों जेराव नेशनेल फुटबल फेडारेशननि चेयारमेनाबो फैनानै बिथाङा मोजां मोनफैदों जे बड'लेण्डआवबो जेरै बेबायदि नेशनेल लेभेलनि स्टेन्डार्डनि मोनसे खेला जायो दा बेनिखायनो खना खनला जेसेबां फुटबल माने बेबायदि कम्पिटिसनफोर दङ बेफोरखौ जाहाथे जों मोजाङै नेशनेल लेभेलनि स्टेन्डार्डआव जों लांनो हायो आरो बे बेलायाव जिहेतु जोंनिफ्राय बेसेबांबा बोसोर सिगांनो अदालगुरियाव अल इन्डिया लेभेलनि मोनसे फुटबल टुर्नामेन्ट जायो दा बेनिखायनो बेबो लासै लासै जाहाथे मोजां मोनसे स्टेन्डार्डआव जों थांनो हायो बेखौ जोङो लुबैदों आरो जों बड'फाखौ जेरावबो जों मान होनांगोन सरकारि प्रग्रामानो जाथों बे सरकारि प्रग्रामानो जाथों जोंनि गासैबो प्रग्रामनि सिगां जों जाहाथे बड'फाखौ मान होनो हायो मानो होनबा बड'फानि थाखायसो जोंनि हारिया बुहुमाव दिनै मिथिजानाय मोनसे हारि जादों बे ओनसोलनि जुदि जौगाखांनाय जादोंबा बेनि गिबियाव बड'फा दं बेनिखायनो जोङो अरायबो बड'फाखौ जों गोसोखांनांगौ आरो बिनि थाखाय दिनै जे बेयाव हाबाफारि लादों बे थारैनो बाख्नायथाव मोनसे हाबाफारि बेनि बागै सावरायलायबाय थादों स्पर्ट्सखौ लानानै बिटिआर जे सरकार बे सरकारा जोबोद सिरियास बेनिखायनो स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार जे डिपार्टमेन्ट अफ बिटिसिआ बे डिपार्टमेन्टनिफ्राय स्पर्ट्सखौ लानानै स्पेसियेलि कनसेन्ट्रेसन होदों आरो सम सफैबा बेफोर खेलायाबो जागोन दिनैसिम गोबां दा बे आयदाफोरखौ जों खालि काउन्सिलावल' नङा स्टेट लेभेलावबो सावरायबाय थादों माबोरै गेलेगिरिफोरखौ मदद खालामनो हायो बिथांमोनखौ थुलुंगा होनो हायो आरो गेलेनायजों लोगोसे गावखौ जाहाथे फसंथाननो हायो बे आयदाखौ लानानै बिटिआर सरकार आरो आसाम सरकाराबो सिरियास आरो बेनिखायनो आसाम सरकाराबो दायो बायदिसिना हाबाफारि लादों जायफोर नेशनेल गेलेनाय इन्टारनेशनेल गेलेनाय जायफोरनाव मोननो हाबाय बिथांमोननो सरकाराबो साख्रि होनाय बायदिसिना खाबुफोरखौ होबाय थादों आरो जोंनि बिटिआर जे सरकार बे सरकाराबो एखे हाबाफारिखौनो मावदों